बर'फोरनि फुटबल गेलेनाय जारिमिनाव अरायसम आइजो माहारिखौ गोसो देरहाहोनाय इन्टारनेशनेल फुटबलार मुङा अपर्णा नार्जारी। बर'फोरनि थरसे गोजों हाथरखि जानानै थानाय अपर्णा नार्जारीया दायो BTR सरकारनि मोनसे मख'जाथाव बान्थानि फारिलाइयाव सायख'जादों। BTR सरकारा मुलुगनां आइजो फुटबलार अपर्णा नार्जारीखौ इमार्जिं प्लेयार महरै सायख'दों। BTR सरकारनि गेलेमु बिफाना बे गेदेर थांखिखौ लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि बिफा बिस्वजित नार्जारीनि आंगो फिसाजो अपर्णा नार्जारीया। अपर्णा नार्जारीया खम समनि गेजेरावनो भारतनि जानानै बांलादेश, काटार, थाइलेन्ड आरो गोबां हादरफ्राव गेलेहैखांबाय। जोबोरैनो मख'नाया गोनांदि अपर्णा नार्जारीया भारतनि आइजो हान्जाखौ केप्टेन महरैबो दैदेनखांबाय। मुलुगनां थाखोआव गोख्रों गेलेनो हानायखौ नोजोर बोनानै दिनै गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ अपर्णा नार्जारीखौ इमार्जिं प्लेयार महरै सायख'नाय गोनां बाथ्राखौ फोसावना होयो। BTR सरकारा मिथिहोबावदों, बे माननि इमार्जिं प्लेयार बान्थाखौ गाबोन गथायनानै होगोन। बे माननि बान्थायाव आइजो फुटबलार अपर्णा नार्जारीनो नोगोद 2 लाख रां फोरमान बिलाइखौ गथायगोन BTR सरकारा। दख'ना जि-जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि-जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि-जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।